खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 10 फेब्रुआरि 19थि बिटिसि गोरोबथा सान दिनैनि सानाव बिपिएफ हानजाया बिटिसि गोरोबथाखौ मान होनो थाखाय बर्मानि खोदोमथलायाव गोरोबथा सान फालिगोन दिनैनि बे गोरोबथा सान फालिनायाव बिहारनि राष्ट्रीय जनता दल आरजेडीनि चीफ तेजस्वी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दिनैनि बिटिसि गोरोबथा सानखौ प्रमद बर' बिथाङाबो गावनि हिसाबै फालिगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों बेजों लोगोसे गासै बर'नि गोरोबथा जेरै बिएसि एकर्ड जाय 20 फेब्रुआरि 1993 मायथाइयाव जादोंमोन बेनि उनाव बिटिसि गोरोबथा जाय 10 फेब्रुआरि 2003 मायथाइयाव जादोंमोन आरो बेनि उनाव बिटिआर गोरोबथा 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जानाय गासैबो गोरोबथाखौनो मान होनांगौ होननानै बुंनायजों लोगोसे बेफोर गोरोबथानि गेजेरजों गासै बर'फोरानो पलिटिकेल राइट्स मोननायजों लोगोसे माबा नङा माबा मोननो हादों होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बेनि अनगायैबो बेफोर जारिमिनारि सानखौ जेब्लाबो मान होलांबाय थागोन होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा आसाम मिजोराम सिमाखौ लानानै फिन दावराव दावसि हाइलाकान्दिनि काटलिसारानि कसुरथल ओनसोलाव बे जाथाया जादों प्राइम मिनिस्टार ग्राम सड़क योजना बिथांखिनि गेजेरजों आसाम सोरखारा आसामनि हायाव लामा बानायदोंमोन बेयावनो मिजोरामनि दुथांफोरा मिजोरामनि पुलिसनि मदद लानानै आसामनि सिङाव हाबफैनानै लामा बानायनायखौ होबथानो थाखाय लामा बानायग्राफोर आरो जायगानि मानसिफोरखौ होख्रां होसि खालामनायजों लोगोसे गं 20सो न'फोरखौ अर सावनानै होदों बेनि अनगायैबो बिसोरनि गुलि गावलाबायनायाव आसामनि 7 सुबुङा जोखोम जादों बे ओनसोलाव आसाम आरो मिजोरामनि सिमाखौ लानानै दावराव दावसि जानाया बेयो गिबि खेब नङा बिनि सिगांबो गोबां खेब दावराव दावसि खालामबोदों जेरै बिनि सिगांबो गं 20सो न'फोरखौ अर सावनानै होदों आरो दाखालिसो फरायसालियाव बमा बेरहोदों दा बे समाव बर' सावथुन मुलुगाबो उन जानानै थायाखै फिन गासै बर'नि गेजेराव मोनसे देरहासारनाय ओम प्रकाश केरकाटारि आरो प्रियम केरकाटारि चालिहा बिथांमोनजों दिहुनजानाय एबा प्रडिउस खालामजानाय जारिमिनारि सल'नि सायाव बानायनाय सिजौ सावथुना तामिलनाडुआव जानाय गल्डेन स्पेर' इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल 2021 आव मोनथाम बान्था मोननो हादों जोबोद गोग्गाथाव बे सावथुनानो नर्थ इस्टनि मादाव गिबिसिन जाय गल्डेन स्पेर' इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बान्था मोननो हादों बान्था मोननाय मोनथामा जाहैबाय सावथुननि डाइरेक्टर बिशाल पि चालिहा बिथाङा बेस्ट डाइरेक्टर एवार्ड आरो बेस्ट डेब्यू फिल्म मेकार एवार्ड मोननैखौबो मोननो हादों आरो सिजौ सावथुना इन्डियान फिचार फिल्म केटेगरियाव साबसिन सावथुन देरहासारनो हादों बे सिजौ सावथुनाव फाव खालामदों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फेन्सि ब्रह्म ओम प्रकाश केरकाटारि जयन्त नार्जारि बिजित बसुमतारी आरो माखासे बिथांमोन गुबैयै बे सावथुना भारत भुटान सिमा सेरनि सायखंगुरि गामियाव रायजो जानाय बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सल'नि सायाव बिथा खालामनानै लिरनाय जादों सासे गथ'नि जिउखौ लानानै बे सावथुनखौ लिरनाय जादों जाय गथ'नि मुङा सिजौआ उन्दै समाव लोगोफोरजों रंजा बाजा खालामनानै थानो मोजां मोनग्रा गथ'मोन नाथाय 1958 मायथाइसिम भुटानाव सोलिनाय फिउडेल लेन्ड टेन्युर सिस्टेम जाय आयेनाव भुटाननि गंगार राजानो भारत भुटान सिमायाव थानाय बर'फोरा खाजोना हरनांगौमोन आरो बेखौ हरनो हायाबा न'खरनि सासे सुबुंखौ भुटानाव बान्दा महरै दैथायहरनांगौमोन बोसोरसेनि खाजोना हरनो हायियाव सिजौनि बिफाया भुटानाव बान्दा महरै थांदोंमोन आरो बेयावनो सिजौआबो थांफादोंमोन उनाव भुटानाव सिजौआ सासे मंक एबा भुटाननि सादु जाहैदोंमोन मख'नो गोनांदि बे सिजौ सावथुनखौ बयनिख्रुइबो देरसिन टेलिभिजन नेटवर्कफोरनि मादाव मोनसे टेलिभिजन नेटवर्क सिनेमाया आमेरिकायावबो प्रमट खालामगोन बे खोथाखौ बुंथिदों सिजौ सावथुननि डाइरेक्टर बिशाल पि चालिहा बिथाङा मिरु बिजेपिनि दैदेनगिरिफोरा आसामाव दासान्दि गोबां खेब दावबायफैगासिनो दङ थांनाय दाननि जोबनायथिं बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव साननैनि हाबाफारिजों क'क्राझार आरो नलबारियाव फैखांनायनि उनाव फिन मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामाव फैनायनि थांखि लादों खौरां मोननाय बायदिब्ला अमित शाह बिथाङा 10 फेब्रुआरियाव बङाइगावनि कच राजबंशीनि धोरोमगुरु अनन्त राय बिथांनि न'आव दावबायफैगोन अनन्त राय बिथाङा सासे धोरोमगुरु जानायजों लोगोसे ग्रेटार कच बिहार एस'सिएशननि सासे दैदेनगिरिबो आरो बिथांनाव आसाम आरो वेस्ट बेंगलाव गोबां फलोवार्स दं बिथां अनन्त रायआ बुंथिदों दि मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बिथांनि न'आव माखासे राजखान्थिनि खोथा सावरायनो फैगोन मानोना बिथांनाव आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगलनि मोन 7 जिल्लाफोराव गासै 18,50,000 फलोवार्सफोर दङ मख'नो गोनांदि 10 फेब्रुआरियाव धोरोमगुरु अनन्त राय बिथांनि न'आव अमित शाह बिथांजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहाबो बाहागो लागोन
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। आसाम राइफलनि मोननै बेगाव थानाय गुलिफोरखौ गारिनिफ्राय सिनाय मोनै दुथांफोरा खावनानै लांदों। आसाम राइफलनि हाथियार आरो गुलिफोर लाबोनाय गंसे ट्राकआ निउ दिल्लीनिफ्राय शिलंसिम फैगासिनो दंमोन। बे ट्राकआ इउपिनि जालेश्वर र'डआव आराम लानो थाखाय हरसे थाथ'दोंमोन। बेखौ खाबु लानानैनो माखासे सिखावफोरा ट्राकआव थानाय मोननै बेगनिफ्राय मोनगु मेगजिनजों लोगोसे गड़ 180 गुलिफोरखौ खावनानै लांदों। बे जाथाय जाखांनायनि उनाव आसाम राइफलनि जवान आवादेश कुमार बिथाङा पुलिसनो एफआइआर होनायखौ बिथा खालामनानै पुलिस हान्जाया दा दुथां सिखावफोरखौ नागिरगासिनो दङ। जरहाट पुलिसआ साथाम सिखावनिफ्राय गोबां दामि दामि मुवा बेसादफोर हमनो हादों, जेरै गं6 दाम गोसानि मबाइल, गोबां सना रुफा, दाम गोसानि गाननाय जोमनाय, बासन बर्तन, नोगोद 12,500 रां, गंसे पालसार बाइक आरो गोबां। केस नम्बर 157/2021 खौ बिथा खालामनानै जरहाट पुलिसआ फुजा दुबाई ओनसोल आरो फासियालि माथावरिनि सायाव थानाय गंसे न'निफ्राय सिग्रोमनानै साथाम सिखावजों लोगोसे बेफोर मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। हमजानाय साथामनि मुङा सनितपुरनि हजरत आली आरो राफिकुल इस्लाम आरो नगावनि हालताइबार रहमान। आसाम आरो अरुणाचलनि गेजेराव दुंहाव थासारि। अरुणाचलनि किमिन मुंनि मोनसे जायगायाव आसामनि सानै लाइमोनखौ सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनानै गोब्राब जोखोम खालामदों। बिथांमोनहा अरुणाचल किमिन ओनसोलाव हटेल होयोमोन। गुलि गावजानाय सानैनि मादाव सासेया हटेलनि बिगोमा मुङा जयन्त तान्ति आरो गुबुन सासेया हटेलाव मावग्रा मुङा शिव मालिक होननानै खौरां मोननाय जादों। दा बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय नाहरलुगुन मेडिकेलाव फाहामथाय होगासिनो दङ। बे जाथायखौ नोजोर होनानै आसा आरो आचाया जयै दिजु किमिनाव थांनाय गुबै लामाखौ जथेनानै सोमावसारदों आरो दायनिगिरिखौ हमनानै थाबैनो साजा होनो थाखायबो दाबि दैखांदों। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै कंग्रेस दोलोआ आसामखौ रैखा खालामनि फै स्ल'गानजों केम्पेइनखौ जागायजेनदों। बेजों लोगोसे दासान्दि आसामाव सोलिनाय बयनिख्रुइबो बांसिन जेंनानि सायाव मोजां बोसोन आरो जेंनाफोरनि सायाव गुवारै फोरमायथिग्रा सुबुंफोरनो बान्थाबो होनाय जागोन होननानै फोसावदों। गुवाहाटी नोगोरनि राजीव भवनाव कंग्रेस दोलोनि एमपि अदेबानि इस्तिहार कमिटिनि गाहाय बिबानगिरि गौरब गगৈ बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बेखौ फोरमायथिदों। बे खौरांगिरि मेलाव आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो बे खौरां मेलनि गेजेरजों कंग्रेस दोलोआ फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय केम्पेइनखौ जागायजेनदों। मख'नो गोनांदि बे गोदान केम्पेइननि थाखाय कंग्रेस दोलोआ आसामखौ रैखा खालामनि फै स्ल'गानखौ बिथा खालामनानै जागायजेनदों। लोगोसेनो बे खौरां मेलनि गेजेरजोंनो आसामनि साफ्रोम थागिबिफोरा गाव गावनि जिल्लानि थासारिनि सोमोन्दै 2 मिनिट भिडिअ' दैथायहरनो थाखाय मोनसे इमेल आरो वाट्सएप नाम्बारखौ मैया बेखेवनानै होदों। इमेल एड्रेस आरो वाट्सएप नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। 19 फेब्रुवारिसिमनि गेजेराव बे भिडिअ'खौ दैथायहरनो हागोन। जाय 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लानो हागोन। साबसिन भिडिअ' दैथायहरग्राफोरनो आइफन नङाब्ला रां होनाय जागोन होननानै कंग्रेस दोलोआ फोसावदों। इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया बेंगालुरु आरो एटिके महन बागाननि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव बेंगालुरुआ गरसेबो सोनो हायाखै आरो एटिके महना गल नेयै गरखौ सोनो हादों। दिनै चेन्नाइयन आरो जामशेदपुरनि गेजेराव बेलासिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव मुम्बाइ सिटी, नैथियाव एटिके महन, थामथियाव गवा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट इउनाइटेड। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।